हाबाब मा बासालाय दाबो फैलाब्रा खिनोसो ओंखारलांबाय आंहा मिनि गुवाहाटि थांथारनांगौ दा स'आ दा साला मोनफैबाथाय थांफानोसो नागिरलायगोन बे आंहा साला फेसबुकनि सिख्ला गावदां नायथारनांगौ दा बे थांफानो नागिरलायगोन नङा नानि नुफैबा दिसटाबनो जानाय नङा बेखौ लांफाबा जानाय नङा बेसो बसन लागोन आंनिखौ बहाबा सेखौ आरोनोसै बे जानाय नङा मायबा मायबिसो बुंसन गारगोन बे होद लांफाथारालां बेखौबालाय सुवादखौ साला बे नुयियावनो होख्लायलांग्रोनांगोन साला हैद माथो बिरि गोरानसो सोमनोसो लुगैलायलांबायलै दखानबो गैया खाथियाव बहा मोनबावगोनब्रा गारामायासो मानबाय थाबाय सुवादासो मोनफैलायलांसिनो बासालाय मा दाबो फैलालै दिनैलाय ए माथो आदा सन्दलासोलाय बबाव थांनो नागिरदों आदा नै सुवादा साला मोनफैमारबायसो जारलालै थगायबावदो दाना जाबायलै हे आदा बबाव थांनो नागिरदों बै बैजाथाला आङो हाथायाव थांनो नागिरदों नोंलाय मानो फैलायखै बेयावलाय हे आदा हाथायाव थांनोबा आंबो थांफागोन मेथाइ जानो सिंग्रा गेदेर गेदेर जानो थांगोन आङो दिनै हाथाय गैयालै बुदबेग साला दिनै हाथाय गैया होनबाय मालाबा थांफानो हागोन दे नेक्स्टआव हाथाय गैयाबालाय बासालाय बोरैथो फैगोन आदा हा गारियालाय खारोब्रा हाथाय गैयाबाबो जाम्बालाय थां न'आव थांनो थां नाङा दां थांफागोन नाङा दां थांफागोन नाङा न'आव थांनो थां नोङाबा आंसो दाना फैनाया सर जागोन नोङो आंबो थाङोमोन नोंखौ आइनो खोन्थाहैखागोन र' आं थाबाय थानोङियाव बुजागोनसो र' साला नों साला थांहोग'नो हालायबाय र' थगायनानै ए माथो सन्थ'लासोलाय अबाव थांनो नागिरदों नोंलाय दिनै गारि बन्द'आवनो ए माथो थफ्ला आदासोलाय दिनै गारि बन्द'मोन नामालाय आदा औलै दिनै गारि बन्द'सो अबाव थांनो नागिरदोंमोन नोंलाय है साला गारियाबो दिनैसो बन्द' जाना होनांबाय होमबा ए आदा क'क्राझाराव थांनो नागिरदोंमोन आं क'क्राझाराव साला दिनैसो बन्द' जाबाय होमबा ए बिदिबालाय गाबोन थांदो आरो औलै गाबोन थांनांसिगोन थ'दो थांसै न'फोरावनो थांफिनसै थ'